ইলেকশ্যনৰ সময়ত আমি নিযুত মইনা বুলি আঁচনি এখনৰ কথা উল্লেখ কৰিছিলোঁ। এই আঁচনিখনৰ অধীনত এইবাৰ যিসকলে হায়াৰ ছেকেণ্ডাৰী পৰীক্ষাত পাছ কৰি আৰু মেট্ৰিক পৰীক্ষাত পাছ কৰি কলেজত নামভৰ্তি কৰিলে ছোৱালীসকলে 10,000 আৰু 12,500 টকা লাভ কৰিব। हेलो फ्रेंड्स बरायबाय माय ब्र'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट एबा इम्पोर्टेन्ट आपडेट नोंथांमोननो शेयार खालामनो लानाय जादों। बेनो जाबाय गुबैयै माखासे स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय मुलाम्फानि बियो खौरां जागोन एबा जाय नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों मोनसे एसे सिगाङाव भिडिअ मोननो हादोंमोन जे स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय जायफोरनाखि एचएस फरायनायनिफ्राय आप टु डिग्री फरायनाय नोंथांमोननि माखासे अनसुंथाइ रां जा मुख्यमंत्री एबा सीएम बिथाङा जा फोसावदोंमोन नोंथांमोननो माखासे इनसेन्टिभ माखासे रांफोर होगोन होननानै बेनि सोमोन्दैनो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो लाबावदों जे खायसेया सोंदोंमोन फार्स्ट डिभिजनावल' मोननो हागोन नामा होननानै आरो खायसेया सोंदोंमोन जे बेवहाय बे आसनिखौ मोननो थाखाय मा खालामनांगोन आरो माब्ला एप्लाइ जागोन माबोरैहाय लास्ट डेटआ माब्ला अनलाइन सोलिबाय नामा बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनो लुबैदों। दा बेनि सोमोन्दैनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन एबा नोंथांमोना जोबजासिम नायोब्ला बुजिनानै मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय जे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथांमोनहाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बादि लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनाव क्लिक खालामनानै अलाव होनानै ला जाहाथे बेफोरबायदि माखासे इनफरमेशन भिडिअफोरा नोंथांमोननि खाथिसिम गोख्रैनो सौहैयो। बेयो जाबाय मोनसे 2024 निफ्राय 2025 नि मोनसे बाजेटमोन जाय मोनसे स्किमखौ बिथांमोना इलेक्शननि केम्पिंफोरावबो फोसावदोंमोन एबा बुंदोंमोन। बेनि सायावनो दाबो मोनसे गोदान लेटेस्ट आपडेट बिथांमोनहा फोसावफिनदों एबा बुंदों जायनाखि सीएम बिथांनि खुगानि रावनिफ्रायबो नोंथांमोना मिथिनो मोनगोन जे बे स्किमा माब्लानिफ्राय लन्च जागोन एबा जों माब्ला एप्लाइ खालामनो हाजेनगोन बेनि सोमोन्दै मिथिनानै मोनगोन। दायो बियो गुबैयै मोनसे गर्ल्स चाइल्ड थ्र एडुकेशन एबा गर्ल्सफोरनि माखासे एडुकेशन क्वालिफिकेशन एबा एडुकेशन क्वालिटिखौ फोजौनो थाखाय गोजौ खालामनो थाखाय मोनसे मावथांखि लानाय। बे जाबाय मुख्यमंत्री निजुत मयना। जोङो मोनसे भिडिअनि गेजेरजों मोनखादोंमोन बेवहाय गासै 240 crore बे रांखौ बाहायनाय जागोन एबा बे अनसुंथाइखौ बे रांनिफ्राय होनाय जागोन। बेवहाय 10 लाख गर्ल्सफोरनो प्रभाइड खालामनानै होनाय जागोन। बेवहाय फाइनेन्शियेल ग्रेन्ट्स हिसाबै एडमिशन इनसेन्टिभ हिसाबै नोंथांमोननो हायार इडुकेशननि थाखाय गर्ल्सफोरनो होनाय जागोन होनना बुंदों। अनलि गुबुन गुबुन माखासे नोंथांमोनहा भिउवार्स लोगो नोंथांमोनहा सोंदोंमोन जे बियो हौवाफोरनि थाखाय गैया नामा गर्ल्सफोरनि थाखायल' होननानै नोंथांमोनहा सोंदोंमोन जे बियो गर्ल्सफोरनि थाखायल' बियो मोनसे स्किम आरोना बियो मोनसे फाइनेन्शियेल एसिस्टेन्ट हिसाबै 10 लाखसिम बेखौ बाजेट खालामनाय जागोन होननानै बुंदों। बेवहाय 10,000 खरै मोनगोननो जायफोरनाखि हायार सेकेन्डारि फरायगोन एबा मेट्रिक पास जागोन नोंथांमोनहा मोननो हागोन साफायाव 10,000 खरै। बिनिफ्राय आप टु डिग्री लेभेलसिम बियो बारायलांगोन 12,500 मोनगोन जायफोरनाखि माना बुंदों फार्स्ट इयार जायफोरनाखि डिग्री एडमिशन लागोन नोंथांमोननि थाखाय बियो 12,500। बिनिफ्राय जायफोरनाखि पोस्ट ग्रेजुएट एबा फार्स्ट इयार बिथांमोनहा एडमिशन लागोन नोंथांमोननि थाखाय 15,000 मोनगोन होननानै बुंदों। दानिया बेनि सोमोन्दै जों माब्ला एप्लाइ खालामनो हागोन बेनि सोमोन्दै मिथिनानै लागोन। जोङो 15 आगस्तनिफ्राय बियो 15 आगस्तनिफ्राय स्टार्ट जागोन। बेखौ मोननो थाखाय 15 आगस्तनिफ्राय बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों नाथाय मा प्रसेसनि गेजेरजों मोनगोन बेखौ बिथाङा रोखा खालामथ'वाखै एबा अनलाइननि प्रसेसनि गेजेरजों प्रभाइड खालामनाय जागोन एबा डिबिटि टाइपआव डाइरेक्ट जोङो अफलाइननि गेजेरजों मोननो हागोन बा बेफोरखौ बिथाङा डिटेल्स खालामथ'वाखै। मानो होनबा बिथाङा बिनि माखासे खामानिखौ जायखिजाया 15 आगस्तनिफ्राय आरम्भ खालामगोन होननानै बुंदों। बिनि माखासे बिबुंथिखौ नोंथांमोना शर्ट भिडिअनि गेजेरजोंबो गुसुं सुंद'यै नोंथांमोना खोनासंनो हागोन नाथाय गोलाव बेखौ होनो हानाय नङा मानो होनोबा बेवहाय कपिराइटनि खोथा थायो। এই আঁচনিখন আমি অহা 15 আগষ্টৰ দিনাখন শুভাৰম্ভ কৰিব शेयार खालामनाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजिनानै मोनबाय जे बे स्किमनि सोमोन्दै एबा बेनि क्राइटेरिया आरो लोगोसे बेयो माब्ला स्टार्ट जाजेनगोन बेखौ नोंथांमोना मिथिनानै मोनदों। अब्ला थेंक इउ फर वाचिं, बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।